थारैनो बे समाव आं दायो दङ हादोरनि राजधानी गोदान दिल्लीयाव आरो गोदान दिल्लीनि जा कैलाश कलनी बे कैलाश कलनीयावहा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै जा लामा बेखेवनो से मे खालाराव जा लामा बेखेवनायनि हाबाफारि लादों बे लामा बेखेवनाय हाबाफारियाव आं दा दंफैयो एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नोंथांनो बे दिन्थिनो नाजादों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जा मुसुखा बे मुसुखाखौ गाबोन थामहिनबा 1 मे खालारावहा बेखेवनो थाखाय साखाफारा खालामनाय जादों आरो बे समाव जों बे हाबाफारिखौ लानानै माबोरै साखाफारा जादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा आंनि खाथियाव दङ जों बिथांनि सेराव बे हाबाफारिखौ लानानै आरो बड'फानि जा बे कैलाश कलनी ओनसोलाव जा हाबाफारि लादों आरो लामा बिथांनि मुङै लामा बेखेवनाय हाबाफारि लादों दा बिनि सायाव मा फोरमाय जों बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन बे समावहा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे सिमां बे सिमांखौ गोदान दिल्लीनि जा कैलाश कलनी बेयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै लामा बेखेवनायनि हाबाफारि लादों लोगोसे बिथांनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारि मा फोरमायगोन नोंथाङा बे समाव भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बे कैलाश कलनीयाव थानाय जे मोनसे लामा जे लामाखौ दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमुङै गाबोन 1 तारिख मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे थैनाय सानाव भारत सरकारनिनो बा भारतनिनो नखर मन्त्रि अमित शाह मानव गेदेर बिथाङा बे लामाखौ बेखेवफैगोन लोगोसे बे लामायावनो मोनसे सार्केल दङ बे सार्केलाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बे मुसुखाखौबो बिथाङा गाबोन बेखेवगोन बेलासिनि 4 रिंगायाव आरो बेबायदिनो माने जे जोंनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे मिटिं जागोन मोनसे माने गेदारिं जागोन बे हाबाफारिजों जोङो दिनै लाहार फाहार खालामबाय थादों अलमस्ट दा बिनि जेनिखिनि प्रिपारेसन बियो दिनै सोलिबाय थादों दा 2-3 घन्टानि गेजेराव बियो माने गासै माने 100% माने बियो कमप्लिट जासिगोन प्रिपारेसना बिदि होननानै जोङो साननो हायो दा खोब गोजोनथाव बाथ्रा माने जोंनि माने गोग्लैसोनाय हारि बा बर'फोरनि माने जे जोंनि जौगानाय बा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बा बुहुमाव बर' हारिखौ नोङो जौगासार खालामनाय गेरेमसा हारि खालामनाय बे सिमांजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावखौ माने बावसोमनानै हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन गमामायैनो बिथांनि सिमांखौ होसोनानै दिनैनि थांनानै थानाय साफ्रोमबो सुबुंफोरा बा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ गोबानानै दिनै खामानि मावबाय थादों आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौनो दिनै बुहुमनि बिखायाव गायसननो होननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बा बर'नि माने मोजां सानग्रा रायजो राजाफ्रा बा गासै बर' माहारिया बा जोंखौ मोजां मोनग्रा गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंखौ मदद खालामदों बेबायदिनो दिनै गोदान दिल्लीयाव बिथांनि बिमुङै जोङो लामाखौ मोननो हादों आरो बिथांनि मुसुखाखौ जोङो दिनै बेवहाय जोङो गायसनफैनो हानायनि मोनसे सिमाङा जाफुंदों बेनि थाखाय आङो भारत सरकार प्राइम मिनिस्टार मानव गेदेर नरेन्द्र मदि बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो भारतनिनो नखर मन्त्रि अमित शाह मानव गेदेर बिथांनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे गासिबो खामानिखौ जाफुंनायाव गोख्रोङै मदद खालामनायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि CM श्री प्रमद बर' बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफादा जायखौ दाबि होदों बे दाबिखौ बिथांमोना गनायनानै थाबैनो सर्ट माने टाइमनि गेजेरावनो बिथांमोना गनायथि होनायनि गेजेरजों मोनसे भारत बायदि मोनसे हादरनि जेनाखि मोनसे राजधानी आरो बे केपिटेल बेबायदि मोनसे जायगायाव जोंनि जेनाखि मोनसे बर'फोरनि मोनसे सिनायथि आरो थामोनथा आरो बर'फोरनि जेनाखि जोंनि बिफा माने बड'फा बिथांनि थाखाय मोनसे जायगा आरो बेखौ मोनसे रिकगनाइजेसन होनाया जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बिनि थाखाय गाबोननि हाबाफारिखौ जोङो जथेस्थ' जोङो गोजोनदों आरो बरायदों बिनि थाखाय जोङो भारत सरकारखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावदों गमामायैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिया भारतआवल' माने गोसारनायनि खोथा गैया बेखौ बुहुमनि बिखायाव जोङो साफ्रोमबो फैबाय थानाय समाव जोङो गोसार होनांगौनि थाखाय खामानि मावनांगोन आरो सानसे जोङो बर'खौ गेरेमसा हारि खालामथारनांगौनि थाखाय जों आगान सुरबाय थायोबा जोङो बै थांखिसिम जोङो मोनहैगोन होनना जोंहा मोनसे फोथायनाय दं गोजोन्थों बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै हादरनिनो नखर मन्त्रि अमित शाह मानव गेदेर बिथाङा फैगोन आरो दिल्लीनि माने CM मेडाम माने रेखा गुप्ता बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथाङा बाहागो लागोन लोगोसेयै बेवहाय जे जोंनि दिल्लीनि मेयर मानव गेदेर बिथाङा बाहागो लागोन बिटिआरनि CM प्रमद बर' मानगोनां बिथां बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर दिपेन बर' बिथाङा बाहागो लागोन बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बर' थुनलाइनि गासै टीम बाहागो लागोन आरो बेवहाय जे आसामनिफ्राय माने आसाम सरकारनि चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै आसामनि मिनिस्टार्सफोरनिफ्राय लानानै
आरो बिटिआरनि सिएमनिफ्राय लानानै गासै एमएलए माने इएमसफोर एमएलएफोर बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन लोगोसे दिल्लीनि गोबां एमपिस आरो आसामनिफ्राय गोबां एमपिस बा केबिनेट मिनिस्टार इन्डियानि बिथांमोन बाहागो लागोन आरो बर'निनो गासै माने माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन बेनि थाखाय गाबोननि जेनाखि प्रग्राम बेयो जानो थांगासिनो दं आरो दिल्लीयावनो थानाय गुबुन गुबुन कमिउनिटिनि जेनाखि जोंनि नर्थ इस्टनि स्टुडेन्ट्स अर्गानाइजेसन कमिउनिटि अर्गानाइजेसन माने जे जोंनि माने ससियेल अर्गानाइजेसन बा माने लिटारेरि अर्गानाइजेसन बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैगोन गासै बेवहाय 1500सो मानसिया बेवहाय गाबोन गेदारिं जानो थांगासिनो दङ बे हाबाफारिखौ बरायनायजों लोगोसे बे हाबाफारिखौ मदद खालामनो थाखाय आरो गोजोननायजों बे हाबाफारियाव बाहागो लानो बयबो फैदों गोजोन्थों। थारैनो बे समाव जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन होनना बुंनांगोन बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानाय मोनसे गोग्गाथाव खौरां होनना बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला गोदान दिल्ली बायदियाव बर' हारिनि मोनसे जारिमिन मोनसे गोदान जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं मानो होनना बुङोब्ला बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि मुङै मोनसे लामा बेखेवगोन एबा बिथांनि मुङै जे मोनसे लामा मोननो हादों लोगोसे बिथांनि जा मुसुखा बिथांनि बे मुसुखाखौ गोदान दिल्ली बायदियावहा गायसननो हानाया बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव बाथ्रा होनना बुंनांगोन एबा गोग्गाथाव खौरां होनना बुंनांगोन जेराव गोबां हारि माहारि थानायनि गेजेराव जोंनि बर' हारिनि सासे गेदेमा सुबुङा जे गोदान दिल्लीयावहा एबा बिथांनि मुङै जे दोंसे लामा मोननो हादों लोगोसे बिथांनि मुसुखाया जे गोदान दिल्लीयाव जे गायसन जादों बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थासिगोन बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जों नोंथांमोनखौ फोरमायनाय जायोदि आरो लोगोसे जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों बिथां एबा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि मुङै जा लामा गायसननाय एबा बिथांनि जा मुसुखा गायसननाय बेखौ जोंनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थादो। बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय सोलोंथाइ लानो हादोंमोन हायोमोन सोरजिनो गावनिल' गंसे गोजोन देरा नाथाय गोग्लैसोना थानाय हारिफोरखौ बोखांनो नोंनि रोंगौथिनि गेजेरजों दिन्थिलांबाय माबोरै जुजिनानै